menanti saya langsung di durasi lambat. Ayah, bisa aku berenang agak yang soal. Mendesak ayah, ayah, Misalnya ya, mereka kepselit kangenai, mereka satu kalama, boros jinakan nasional, mereka mahanai, biar tangdang gua biar gua tangdang mas menai Thai kenapa, bini bidang sawit yang bisa ikan dengan. Hostel thadang merang dim saya di fungbai sanai dong be fungbai sanai ko फोरोंनो हानाय नङा hostel थाबाय थाबा आं न'आव थानानै नोंजों सावमिन एवफानोसै होनदोंमोन ओमफ्राय बे फिसाया सप्ता खुंबा सावमिन एवनानै फरिखा होयोमोन बेनिफ्राय फैनानै मा गोसो सानखांखो आंनि फिसाया आं गुवाहाटियाव थांनोसै होनदों सोरजों थांनो होनदों लोगोफोर लिंहरदों सोर लोगोमोन गसाइगावनि हारसा लोगोफोर दं होनदों बे समाव आं होनदोंमोन आमा हारसाफोरजों बोरै थानांगौ नोंलाय होनदों बे समाव अरजायालाय आमा आंनि लोगो गोजाखा होनदों आङो बिगा गावदोंमोन थांनाय समाव अब्लाबो बियो थांदों ओमफ्राय बियो फुरागासे बियो आंनो फन खालामबाय थादों फुं सान फन खालामोमोन आमा आं मोनायावसो खामानि मावो सानाव उन्दुयो होननानै बाबा नोङो सानाव मावना उसुबिदा जायो आमा आङो रबिबारावहाय उसुबिदा मोनो बेखायनो आं मोनायाव खामानि मावो सानाव उन्दुयो होनदों बियो बिनि खामानि मावनाया आं मिन्थिया कार्टुन माबा बियो मा होनदोंमोनलाय बियो बियो गुवाहाटि जायगाखौ आं मिन्थिजोबाखिसै जायगाखौ आङो नोंनि खामानि मावनायखौ खेबना हरदे बाबा होनब्ला नाङालै आमा नायनाङा होनोमोन बे फिसाया आंनो ओरैबायदि मोजांमोन लोमजाला साजाला आंनो दै होयोमोन हिनजावसा फिसा बायदि ओंखाम ओंख्रि संनानै आंनो जाहोयोमोन बे फिसाफोरखौ लानानै आंहा खुसि दङमोन दिनै आंनि फिसाया हरखाबै मा जाखो सोरनि दाहायाव मा जाखो आं जेबो मिन्थियाखै जेबो खबर हराखै आंनो जेबो खबर हराखै फिसाया गावनिफ्राय जेबो मिन्थियाखै आङो जेबो मिन्थियाखै बे फिसाया आंनो फन हराखै आंबो फन हरलाबो बियो थिखाङाखै मा जाहोननि थाखाय बिदि जाखो आं जेबो मिन्थिया बाबुबो रायलायोमोन आंजोंहाय सिगाङावहाय ओमफ्राय कयेक दिन साननै सानथामासो रायलायाखै आंजों नङाब्ला आंनो फन हरखायो फुङावनो आंनो फन हरबाय थाखायो फिसायाबो आंजों रायलायहरो आं बे फिसाखौ माबोरै मा खालामबावनांगौ आंनि फिसाया लेखा गोरों जाबायमोन आङो साहा दखान फुदुंनानै देग्लाय माथो 5 सेमिस्टार थांबायमोन आंनि फिसाया संसारनि आइ आफाया नुनो आंनि फिसाखौ फोरोंनाया गसाइगाव सालबारियाव फरायोमोन आंनि फिसाया आंनि फिसानि दुखु खस्थ आंनि फिसाखौ आं माब्लाबाबो थाखा फैसा आंखाल खालामाखैमोन खाम गिलास सुनानै दख'ना सुरि गाननानैब्लाबो आं फोरोंदोंमोन जथेस्थ आङो फिसाफोरखौ इंलिस मिडियामाव फोरोंजोबदोंमोन साथामखौबो फरायै फरायै फिसाया आंनो रोंगौबायबो रागौबायमोन बियो होनदोंमोन आमा गायनाय फुनाय गैया हाल खदाल गैया आङो न'आव थानानै नोंजों हेल्थ होफानोसै ओमफ्राय फंबाय सानैखौ मोजां फोरोंसै होनदोंमोन नाथाय बे सिमाङा मोगथाङा सिमांसो जाबाय आंनो बे फिसाखौ लानानै आङो रंजानाय मोनदोंमोन आङो बे सुरिबारिनि गामिनिनो आरो जोंनि बे जे जाथायफोर जादों बेयो नंगौ फसन नार्जारिनि बिसाज्ला राजा नार्जारि बे गथ'आ गुवाहाटियाव न'खरनि थाखा फैसा अभाबाव खामानि मावनो थांदोंमोन गुटखा कम्पानियाव खिन्थु जोङो सिगांनि घटनाखौथ' जों मिथियाखिसै खिन्थु जोङो हठात मंगलबार फुंनि 7टा समावहाय मिसेस बिनि आधार कार्डजों लोगोसे जोङो मिसेसाव फाथायहरबाय डेड बडिखौ एकदम गाज्रि अबस्था उदायथारा खामब्रां खांथां गासिबो दागि गोजा जोङो बेखौनो बिसास खालामदों सोरबा दुश्मना
बे गथ'नि सायाव ग्रेप्टार खालामनानै सिथारदों आरो बेखौ लेट्रिनाव राजा नार्जारिखौ आलायनानै दोनदों होननानै जों बेखौ पुलिस प्रसेसरनिफ्राय जोङो मोनदों। ओमफ्राय जोंनि हजोंहाय नैबे राजा नार्जारिनि आरो प्रसन्त नार्जारिनि जे भागिफोर दङ बिथांमोना थानाव फैनानै बे गथ'नि गासैबो जाथायफोरखौ आरो बे गथ'नि जे जानानै थानाय डेड बडिखौ बिथांमोना नामायदों। ओमफ्राय जों थांब्ला बिसोरो माबा पस्टपन्ड खालामबायमोन, खिन्थु बिसास खालामदों बे गथ'खौ सोरबा दुश्मना सिथारदों होननानै जों नुदों। दागिफ्रा गासैबो गाज्रि अबस्था। दायनिगिरिफोरखौ नागिरनो थाखाय जों बेखौनो आसा खालामदों। दानि जे सरकार, आसाम सरकार आरो बिटिसि सरकार, CMफोर दङ जोंनि जातिनि थाखाय खुंनानै दैदेनगिरिफोर दङ, जाहाथे बिथांमोना बे न'खरनि थाखाय पस्टपन्ड रिपर्टखौ मोननायजों लोगोसे जाहाथे अति शीघ्र बिथांमोना जाहाथे तदन्त खालामो आरो बे न'खरनि जाबतिय उदायै केलेंकारि जानानै थैनायखौ जाहाथे माबा मोनसे सरकारनि तरफनिफ्राय अनोब्ला बिराद जोंनि थाखाय बे न'खरनि थाखाय जोङो बेखौनो नोंथांमोनाव खावलायनाय थाबाय।